रंजालि सानाव दिनैनि बे बिदाय मेलखौ सामलायबाय थानाय मानगोनां आफादनि आफादगिरि आरो बदेबारि गोजौ आरो गेजेर फरायसालिनि गासैबो फोरोंगिरि आरो फोरोंगिरिजों सार बायद' नोंथांमोन आरो आंनि आंगोनिबो आंगो अनजालु अनजालि फरायसा नोंथांमोन आरो गामि दाब दाब गामिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय गामिनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि बे बिदाय सानाव आं गाव सुजुनाय दोंसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा मोनगोन होननानै आसा थाबाय। खन्थाइनि मुं जिरोन लाबाय नों। जिरोन लाबाय नों अरायनि नङा दान्दिसेनि। जों फरायसाफोरनिफ्राय माखासे मुखुब बुब्लिनि गेजेरजों फोरोंलांबाय नों जोंखौ मेंनाय बानायखौ दोनथ'नानै समाजाव गोग्गो सोलोंथाइ होलांनो नाजादोंमोन गावनि रोंनायजों गाव खामजानानै गुबुननो सोरां बिलायदोंमोन गंसे ममबाथि बादि। नाथाय दिनै सम आरो बोथोरा जोंनो खाबु होआखिसै। सानजौफु समनि बुब्लिया बाबेनलांबाय। हे मानाव गेदेर फोरोंगिरि, दिनै जोंहा नोंनो बावनो जेबो गैया। खुगानि फंसे साबायखरनि अनगा गैया जोंहा जेबो लाइ लथर होनो। साबायखर थाबाय फोरोंगिरि नोंनिसिम। गोजोन्थों।